गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाफिननाय जाबाय। आं दिनैहाय गोबां बांद्राय गिदिर बाथ्रा बा गोरा बाथ्रा सोरखौबा रायनाय बा सोरखौबा माबा मोनसेनि बाथ्रा थाखाय भिडिअ खालामनाय जायाखै। जाहाथे बे फुजानि सम आरो बिनि गेजेरावनो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बा दुखुनांथाव जाथाय बा रादाबबो खोनानो मोनदों। जोंनिनो बारग' आवगोलनि बारग' आफादगिरि आबसुनि आफादगिरिमोन। सानसे समाव बिथाङा करेन्द्र बसुमतारी आरो बारग' समाव बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारी आबसुनिफ्राय एमएलए जादों। एमएलए निफ्राय बिथाङा गोबाव सम जिरायनानै थानाय जादों। तो जों बिथांमोननिफ्राय गोबां बोसोन लानांगौ, गोबां खोथा खोनासंनांगौ आरो गोबां खोथा जों मोनथिनांगौ। जोंनि जेनेरेशना ना, जोंनि जेनेरेशन बा आरो उन्दै जेनेरेशन बिथांमोनाबोथ' जेबो मोनथिखायासै। जाय हक जिखियानो जादोला सार करेन्द्रनाथ बसुमतारी बिथाङा मैया बेलासिनि 5 बाजियावहाय रुंसारि जादों होननानै खोनादों। आसा खालामदों बिथाङा जेरावखि थाया मानो बिथांनि जिउआ आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो मोनहैयो, बिनि सायाव आं प्रेयार बा आरज खालामनाय थाबाय। दिनै गोबां जोंनि दैदेनगिरिफोर थांदों, नुदों, सन्मान होलायनांगौ सन्मान होदों। दिनैसो बिथांखौ जोबथा बिदाय हैनायखौ नुदों, गारियाव दैखोनानै लाना थांनाय बा गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ थांनायखौ नुनो मोनदों आरोखि। मोजां मोनदों आं। दिनै बिथांनि मुङावहाय मोनसे न'खराव बा बहाबा टम बायदि बेफोरबायदि मोनसे लुनानै दोननो हायोबा, उदालगुरि डिस्ट्रिक्ट टाउनावहाय जुदि बिनि मुङावहाय मोनसे खाम्फा बानायनानै दोननो हायोब्ला मोजांसिन जाबावगोन होननानै आं सानो। बेफोरबायदि जुदि खालामनानै दोनलाङोबा जोंनि नेक्स्ट जेनेरेशनफ्रा जेसेबां उन्दै दिनैनि बे जेनेरेशनफ्रा मोनथिलांनाय हिसाबाव बेफोरबायदिखौ खालामनानै दोननो हायोबा मोजां। जे आरो खालामना दोननो हायाब्लाथ' आरो माथो खालामबावनाय उफायथ' गैया। जेखियानो जादोला बिथाङा दिनै बिथांखौ जोबथा बिदाय होनायखौ नुनो मोनदों। जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोना थांदों, आं मोजां मोनदों। बावहाय जों पलिटिक्सजों खोथा बाथ्रा गैया। सानसे समाव माहारियारि आफादनिनो आफादगिरिमोन। गोबां अबदान दङ बिथांनि जाखिनि नैबे जोंनि बिटिआर रेकर्ड बा नैबे बिथां जिहेतु खुंथायाव थानाय बावहाय बिथां गोबां अबदान दङ। ओंखायनो आं बिथांखौ मान बावो, सन्मान होयो। आरो जेसेबां जों बिटिसि आवनो जा बा बिटिआर आवनो जा बा जों बिएसि आवनो जा बिथांनि गोबां अबदान कन्ट्रिबिउसन न' डाउट बिथाङा हाथियार दैनाय बा बहाबा गुबुन गुबुन बिथिङाव गैयाबो जानो हागौ, हायाखै जानांगौ। थेवबो बिथांनि जाखिनि खोथा बाथ्रा बुंलांनाय जोबोद मोजां बाथ्रा बुंलांदों। आं थांनांगौमोन सार करेन्द्रखौ जेब्ला बिथांखौ हस्पिटालाव लांदों होनना खोनादों, अब्लानि समावनो आं थांनांगौमोन, हास्लाबाखै। जेब्ला आं थांनो ओंखारो अब्लाना बिथांखौ गुवाहाटीयावहाय लांबाय होननानै खोनादोंमोन। थेवबो बिथांनि आंनो सासे मानसि आंनो एमजे एनिथिं बिथाङा आंनो मोनसे सर्ट भिडिअ गुसुं भिडिअ हरदों, क्लिप हरदों। बेखौ आङो आंनि भिडिअ एसे हगारनानै होगोन। नोंथांमोना बे करेन्द्र सारनि हस्पिटालाव थानाय समाव दै लोंनाय बा माबा मोनसे हैनाय बेखौ नुनो मोनगोन। थ' गोबां बाथ्रा बुंनो सानाखै। सार करेन्द्रआ जेरावखि बिथांनि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों, आं बेखौल' इसोरनि खाथियाव आरज खालामनाय थाबाय। थ' दिनैहाय सार करेन्द्रनि खोथाखौ दोनथ'नानै आरो गुबुन खोथाखौ फैफिननोसै। दिनैनि टपिकआ बारा सिरियास नङा। जों मैया फुजा दागगारि साइड नङाबा बहाबा आरोखि मोननैसो माबायाव नुनो मोनदों। बड'लेण्ड रादाब बा गुबुन गुबुन चेनेलावहाय पर्टेल चेनेलाव नुनो मोनदों, सावगारिखौ नुनो मोनदों। दिनै पलिटिसियान ज' जालायदों। बेफोरबायदि नुलायोबा जों मोजां मोनो। जों जेनेरेशनफोरा खुसि मोनलायो, नेक्स्ट जेनेरेशनफोराबो मोजां मोनो। मोनसे दुर्गा फुजा ना माबा मोनसे फुजा मण्डपाव बिथांमोनखौ फेरेंगाखौ जों खाम्फाखौ जों जिरायनायखौ नुनो मोनदों। आं बावहाय गोजोननाय दं। बेफोरबायदि जुदि जों पलिटिक्स समावहाय जेखियानो बुंलाया मानो
बा नों गाज्रि उमुगा गाज्रि उमुखै हेन तेन बायदिसिना बुंलायनो हागौ खिन्थु जों बेफोरबायदियावहाय सम सम बेफोरबायदिनो जिरायलायना थानायखौ नुयोब्ला बा मालाबा बबेबा मिथिङाव बबेबा धोरोमनि माबा मन्दबाव नुहैयोब्ला जोंबो पलिटिसियानफोरखौ बेफोरबायदि थाजानायखौ जिरायलायनायखौ साहा लोंलायनायखौ नुयोब्ला जोंहा गोजोन मोनो आरोखि एसेब्लाबो जों बर'नि गेजेराव नों आलादा बेफोरबायदिखौ जों माब्लाबाबो लुबैया ओंखायनो आङो जों दिनै रन्जित बसुमतारी बिथाङानोल' नङा खाम्फा बरगयारी बिथाङानोल' नङा दिनै बिथांमोना जागायजेनदों ओंखायनो आं खावलायदों जोंनि दैदेनगिरि हाग्रामाजों आरो प्रमद बर'जोंबो माब्लाबा सानसे बिथांमोनाबो मोनसे जायगायाव ज' जिरायलायनानै साहा कापसे लोंलायनायखौ नुयोब्ला ससियेल मिडिया बा निउस पर्टेलाव बेफोरबायदि खनसे नुलायोब्ला जों बर' रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनगोन आरो मोजां मोनगोन बर' रायजो राजाल' नङा जेसेबां जोंनि बर'नि दल संगठन फिसा आफादफोर माहारियारि आफाद गुबुन आफादफोर दं बिथांमोना नुयोब्ला मोजां मोनगोन जों बेफोरबायदि सम हगारलायनांगौ आरोखि बिदिखौ जों पलिटिक्सआ जों बे आलादा चेप्टार बेफोरो पलिटिक्स पावाराव थानाय थायो बेफोर खोथाखौ जों सब समाय लाबोबाय थानो नाङा ओंखाम जानायावबो पलिटिक्स खालामोबा ओंख्रि जानायावबो जुदि पलिटिक्स खालामलायोब्ला बा जों माबा मोनसे जानायावबो जुदि पलिटिक्स खालामलायोब्ला बोरैथि जानांगौ जाखो खिन्थु पलिटिक्सआ खालामलायनांगौ पलिटिक्सखौ जों मालाबा समाव डार्टि होननानै बुङो गाज्रि होननानै बुङो नाथाय बे पलिटिक्सआ बबेबा बिथिङावहाय मोजांखौबो लाबोयो मोजां समाव मोजां इउज खालामलायोबा पलिटिक्सआ गाज्रि नङा नोंथांनि ब्रेनखौ बा नोंनि साननाय हनाय गुवार खालामोसो होननानै आं सानो राव ओंखारो सोलोंनो मोनो होननानै आं सानो आरोखि थ' जोङो बर'नि दैदेनगिरिफोरखौ बेखौनोल' खावलायगोन दे जों जिखुनु समावनो जानायावनो लोंनायावनो बा उन्दुनायावनो जिखुनु जायखिजाया जानाय बुस्थुफोरखौनो जों पलिटिक्स गेलेलायलायाबा मोजां जागौ ओंखायनो आसा खालामदों नेक्स्ट टाइमफ्रावहाय मालाबा प्रमद बर' बिथांजों हाग्रामा बिथांजों ज' जिरायलायनायखौ नुनो मोनगोन बा लोगो मोनलायगोनखौ आं आसा खालामदों खारन दिनै रन्जित बसुमतारीजों खाम्फा बरगयारीजोंनो प्रथम जागायजेनदों दा मोजां मोनदों आं बिराद हेपि बिथांमोननि जाखिनि जिरायलायनाय नों BPF नों UPPL बिदि होनलायाखै बा बेफोरबायदि खुनु माबा मोनसे होनलायनाय गैया आं बिराद हेपि जादों बाव बिराद खुसि मोनदों मानो होनना बुङोब्ला बिदिखौ जों लुबैयो बर' समाज बर' रायजो राजा गासैबो माहारियारि आफाद गासैबो जों लुबैलायलायो जे जोङो मोनसे टेबोलावनो जिरायलायनायखौ खाथि जिरायलायनाय बा रायलायलायनाय मोजां गाज्रि आंनि गाज्रिखौ नोंनो फोरमायनो नों फोरमायगोन आंनि गाज्रिखौ नोंनि माबा मोनसे गोरोन्थि जालांनायखौ आं फोरमायगोन बेफोरबायदि होनाय आरो लानाय नोंबो होनांगोन आंबो लानांगोन आंबो होनांगोन नोंबो लानांगोन बेफोरबायदि एसे खालामलायलायोब्ला मोजां जागौ होननानै आं सानो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि